तो हेलो लोगोफोर गुड मर्निं टू यू ऑल लोगोफोर नोंथांमोननिसिम बयनिसिमबो माने गुड मर्निं जासिहरनाय जाबाय फुंनि गोजोननाय तो लोगोफोर आं दिनै बुंगोन जाहैबाय नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जे मोनसे गामियाव जे दाखालि होखारनाय जादों मानाय जादों बेखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखाबाय बे जायगायाव जेबो जाया आरो दैजों गासिबो हायानो खुरखालांजोबबाय आरो बेवहाय दायो मा दं अन्थाइल' दङ तो बेवहाय मा मावनो जाबावगोन बे रायजोफोरा आरो बेयावबो थाहोबावासै तो जोबोद दुखुनि बाथ्रा लोगोफोर आं जोबोद दुखु मोनदों आरोना आरो जोंनि बर' हारिनि गेदेर लिडारफ्रा मानो गावजों गाव बेफोरबायदि दावराव दावसि मोनसेखौ मिलायनानै थायोबानो गोजोननायाबो जोंनि खाथियावनो आरोना जोंनि बिखायावनो जोंनि गोसोआवनो आरोना गोजोननाया तो मानो गावजों गाव बेफोरबायदि नांलाय खमलाय बेफोरबायदि जाबाय थायो आरो फेरेंगा सार नोंथांमोनखौबो आं बुङो जे नोंथाङा दि फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो प्रमद बर'सो नोंथाङा बिसोरखौ अनसायदो जे बिथांमोना मोजाङै मोजां संसार जालांनो हानाय बायदि आरो बिसोरो माने दायो बहुद खस्थ' मोननानै दं जानांगौ मानो होननानै बुङोबा मानसिनो थाग्रा न' गैयाबा माबायदि जायो नोंथाङाबो मिथिगौ आरो नोंथाङाबो सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि मावबोनाय मानसि मावनानै जाबोनाय मानसि खस्थ' मावनानै जाबोनाय मानसि नोंथांखौबो मानसिफ्राबो बहुत सापर्ट खालामबोदों तो बेखायनो आं नोंथांखौ माने रिक्वेस्ट खालामो जे नोंथाङा माने जोंनि बर' हारिनि थाखाय एसे जायगाफोर नागिरना होदो जायफ्रानाखि होखारजाबाय बै दैलांबारियाव जे हा खुरखानाय बेयावबो फेरेंगा सारआ माने होखारबाय इभिक्सन खालामबाय स' नोंथाङा बिसोरनि थाखाय मोनसे जायगा होयोबानो आं मोजां मोनगोन आरोना आरो बै जे प्रटेक्सन होनो नागिरदों बे प्रटेक्सना दिनैसिमबो मानो जायाखै आं बेखौ सोंनांगौ जादों नोंथांनियाव जे नोंथाङा मानो दिनैसिमबो बानायाखै बियो एफा गिदिर कन्ट्रेक्टनि बाजेट बियो माने मोनसे बियो लाख क्र'रनि माने मोनसे बाजेट आरोना बेखौ मानो दिनैसिमबो बानायाखै तो बेफोरबायदि बानायालासिनो थायोबा जोंनि जायगाफोरा खुरखालांजोबगोन नोंथांमोना उनावसो फस्थायगोन आरोना तो बेखायनो आं नोंथांखौ गुरै खावलायहरो दानो नोंथांमोना टाइम दंबावो नोंथांमोना दानो प्रटेक्सन खालामनानै मोजाङै मोजां प्रटेक्सन होदो नङाबा नोंथांमोना जारला जागोन नोंथांमोनानो उनाव खाफाल हमनांगोन तो आं बेखौ बुङो आरोना आरो गामिनि रायजो राजाफ्रा दि बहुद दुखु मोनबाय दिनै गोजोन बिथाङाबो बुंनांगौ जाबाय गोजोन साराबो बुंनांगौ जाबाय नोंथांखौ एसे रायनांगौ जाबाय तो नोंथाङा गाज्रि मोननाङा बेखौ माने बिथाङा बुंखागोन मानो बुङा जानो नोंथांमोना मावनांगौ खामानिखौनो मावाखैबा नोंथांमोना रायजाखागोन आरो बुंजाखागोनबो नोंथांमोना जुदि सासे चिफ आरो सासे EM फेरेंगा सार नोंथांमोना बेफोरबायदिखौ नायनांगोन मानो होननानै बुङोबा सोरबाया दंफां लायोबानो सोरबाया माबा माबि मोनसे इलिगेल खामानि मावोबानो गावनांगौ बे नङा नोंथांनाबो नोंथांनि पारमिसनावसो बेफोर गासिबो जाजोबदों होननानै आं सानो तो नोंथांखौ माने आं खावलायो आरोना नोंथाङा बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव था बेफोरबायदि खालामनायनिफ्राय बर'जों बर' अनलायलायनांगौ तो बेनो आरोना आरो मोननैबो पार्टिजों मोनसे जानांगौ अब्लासो जोंनि बड'लेण्डआ जोंनि खाथियावनो आरोना जों मोननैजों मोनसे जानो हायाबा जों मालाबाबो बड'लेण्ड मोना बे राइट आरोना बे 100% राइट बेयो तो थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आफ्टारनुननि भिडिअखौ आं लाबोगासिनो तो थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअस तो बाय बाय लोगोफोर